Hello logofor, welcome back my YouTube channel. Asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं, जोंबो मोजाङै दं बर्तमान. नै जारुबो दङ. नोंगौ मैया गैया दाबो फैथ'वाखै बारु. ओमफ्राय दा जोंल' दं आरो आङो फैबाय थानाय समावनो मोनसे ब्लग फिसा नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै लानाय जाबाय आरोना. गाज्रि दामोन जानला मोनलाखौनो भिडिअ लालाबाय थायो थाबायलाबायनायखौनो होनो साननो हागौ. जोंना नै लोगोफोर ओरैबायदि खाथि हाजो नै न'आ नै बैयावनो बारा गोजान नङा आरोना. बै आंनि उनावहाय दंफां दंला नुदोंना बेयावनो. ओमफ्राय नै ओरै खाथि आरो जों माने गेजेराव दङ दायो सेन्टाराव. लोगोफोर आङो दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय जेबोथ' स्पेसियेल नङा बाट होमबाबो जोंनि गायनाय मा होनो फानलु, जोंनि गायनाय फानलुखौ दिनै फार्स्ट खागोन आरो जेनेबा आङो दिनैहाय ब्लगखौ लादों सुनिबार दिनाव, गाबोनहाय रबिबार. बेयावहाय जोङो गिर्जायाव होगोन आरो गिबि फिथाइखौ जोङो माने इसोरनो दान होग्रोनांगौ आरोना. जेनेबा जों इसेबां जेनेबा बिनि अननायजोंसो जोङो इसेबां मोजां देहा मोजां बोलो सक्ति मोननानै मावनानै जिहेतु मोनदों बे फिथाइखौथ' फार्स्टआव इसोरनोथ' होग्रोनांगोन ना, इसोरखौथ' थेंकिउ होननांगोन ना बेनिखायनो जोङो दिनैहाय फिथाइखौ एसे खागोन आरो. बेसेबां ओंखारो मिथिया बाट दिनै खाजानाय फिथाइखौ जोङो जि ओंखारो बेखौ खागोन आरो. जेनेबा फार्स्ट फिथाइखौ बुरजा मोनदों बा बुरजा होआलासिनो एसेल' होदों बिदिबो साननो हागौ सोरबा बायदिया, बिदि नङा. बाट इसोरा जेनेबा बुरजा एसे नांगौ होननानै बियाखै, नोंनि गोसोनिफ्राय अननानै इसोरनो जि दान होयो इसोरा बेयावनो सन्तुष्ट ना. बेखायनो जोंबो दिनै गोरलैखौथ' खानानै लाब गैया बेफोरबायदि नालाय, थ' गोरा दिनै नायना खानोसै बेसेबां मोनो. नोंसोर नायलांबाय थादो. आं बारिखौबो एसे खोन्थागोन बारु. बारियावनो मोनफैबायानो नै बिथिंबो हा रेडि खालामनानै दोनदों. बेयाव जोङो फान्थाव गायनायनि प्लानिं दङ, एकदम हाखौ रेडि खालामनानै दोनबाय. ओमफ्राय ओइथिंबो नै बैयावहाय भिन्दि बारि दंमोन, दा भिन्दिया गैला. ओमफ्राय ओरै माखासे दङ मा होनो बिदिनो फान्थाव बायदिसिना आरोना. बिथिंबो फान्थाव गायनांगौ दं. ओमफ्राय ओरैबो नै फान्थाव गायगोन. लोगोफोर नायदो, नै आं बारिखौ मोनफैबाय. जोंनि फानलु बारि नै हिरिया खाजेनदों आरो ना, दायो खाबाय थादों. बे चेरि बेबो हारसिं खाजेन फैदोंमोन. मानो होनोबा आङो जों जारौजों आंजों एम्फौ बिलाइ खायदोंमोन ना जारौ, ओंखायनो जों एसे लेट जाबाय आरो. हिरियानो एसे नागिरगासिनो आरो माने गोरलैखौ. आरो दिनै खायाबा आरो उननि समाव आरो राब्रेहैलायसिगोनलाय, मोनहैसिगोनलाय बेफोरबायदि जायो नालाय. ओंखायनो आरो बोथोरनि गायनाय फुनाय बोथोरावनो फोजोबनोसै. बे जोंना माबानिसो जाहैबाय, माइनिसो जाहैबाय. जारौ उनावलाय एसे जारौनि सुइटारा बिब'निसोमोन हिरानिसोमोन. ओमफ्राय हिरानि फिसाद्रायसै नालाय, ओमफ्राय जारौनि मानसि फिसा सानालाय थोलायबावो. लोगोफोर जोंनि बारिखौ मादि नुदों, गय बारि नङा, जोंनि फानलु बागानखौसो होननांसिगोन आङो. फानलु बागानखौ मादि नुदों अननानै कमेन्टआव प्लिज खोन्थाहर. जोङो बहुद खस्थ' खालामनानै गायदों बेखौहाय, माने जाहाथे नोंथांमोननि बोराबो बे जोंनि सायाव थाफ्लायबाय थानाय बायदि जों जेन' मोजाङै आरोबाव मावलांनो हानाय बायदि आरोना. लोगोफोर नायलांबाय थादो. नै लोगोफोर ओरैबायदि मोजां, आंनि हिसाबावबाथ' मोजां जादों बायो. फार्स्ट माबासो नालाय, दालाया मोजां इदि खाहांबोगासिनो आरो हायदोब गोसोम जाबोदों. हिरियानो नागिरगासिनो. लोगोफोर बेसेबां मोनदों नायहैनोसै थ'दो बिदिब्ला। चुलु हारि नै लोगोफोर ओरैबायदि जेनेबा मोजां इदि दालाय खादों आरोना गाहायनिफ्रायनो नै. ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि मोजां बे फानलुआ, माने फानलु जोलैया ओरैबायदि मोजां आरोना. खालि बियो नायदाव होनो आरो बेयो, माने नायदाव थानायखाय नायदाव होनो आरो बेखौ. माने गान्थि मोनफ्रोमबो थायो आरो, गान्थि मोनफ्रोमबो नाय ओरैबायदि बरिया थायो नायलाय गुफुर फ्रावल'खा. नै मोनफ्रोमबो गान्थियाव थायखायो नै दुइनि ओरैबायदि गोरलैयावबो माने गान्थि मोनफ्रोमबो थायखायो आरो. ओइथिंनिफ्राय खाबोदों ना ओरैनिफ्राय खादों?
हो ओइथिंबो खाबोदों जोबसिन माथो होनबालाय बेसे बुरजा मोनखो नायनि आयौ मासे साइज आयौ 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 नायलाय आयौ गावब्रांब्रां जाजोबबाय माथो जादों नोङो नै लोगोफोर ओरैबायदि बरिया फिथाइया नायलाय आयौ गेदा बोरैबा गेदा गेदासो फैबाय भिडिअ'आव ये माने गिदिर आरोना बहुत गिदिर गिदिर नै बिदि जाजानाय मोनबा हिरि आदा आदि फोजोबसिगौमोन खोमा नोंखौ फुनाय नुदों उन्दुना फैदोंना नोङो उन्दुगोन उन्दुआखै आयौ हिरा दिनै उन्दुलायनो मोन्दों आयौ आयौ उन्दुलाङाखै उन्दुनायालाय उन्दुदों लोगोफोर हिराया दिनै उन्दुलायनो सम मोन्दों उन्दुनो एकदमबारे सम मोनगुलायदों आरो मानो होनबा सानफ्रामबो माने सप्तासे जाबाय जों बेसर मैगं फुयैनो अबस्था गैया ओमफ्राय आंहाथ' एम्फौबो दंजायो नालाय दा दिनै माने मैया जोब्बाय ओमफ्राय दिनै एसे रेस्ट मोनबाय आरो बेयाव सानाव उन्दुलायनो सम मोनबायनो आंहाथ' एम्फौ गोनां एम्फौ बिलाइ खाहैबाय ओमफ्राय दा नैबेफोर फैलायबाय आरो हाखु दाखु एसे बुरजा खाबाय ओमफ्राय नांबावगोन बायदिबाबो गारबोनानै फैबाय गाबोननि थाखाय सानसेनि थाखाय खाखाबाय आरो समबारनि थाखायसो नांखासिगौलाय बिदि लोगोफोर बिदिबा एसे एसे खाबाय थानोसै जों ओरैबायदि मोजां खानो माने गुरै खानो खेब खेब लगायदो आंखौलाय नांगौ दाना होबाय थादों आरो आंखौनो लाबाय थाबाय जादों नै ओरैबायदि मोजां खानो नै खेब दंखायोना खानाय लुबैयाखै नामा नोङो लुगैदों मबाइल हमनानै दोननो हांदों मबाइल हमनानै दोन जि बुरजा जाखानो हागोन बेसेबां लाखादों मोनबाय आरोना थौ थिखोदो थिखो खय खथे जालायदोंमोन हनै हनै हेन्देलाबो जागोन मोजां गायो खुग्लुबबायदोंसै जों लोगोफोर थांनोसै खाखांनाय जाबाय आरोना थांनोसै आरो खाखांबाय मोनाबायबो नै माबायावसो मबाइलावसो एसे स्रां नुनो हागौ बिदि स्रां नुवासै एसे मादि जाबाय आरो दा बोथोरा खोमसिहां जाहांबाय गोजांबाय टाइमाबो जाखाबायदां खैथा जाखो र' नायना 4:34 पासता जानोसै गोजांबाय गुसु मोनबाय चलो जानो थांसै आं खाखांबाय so thank you so much जोंनि ब्लग भिडिअखौ नायनायनि थाखाय love you all दिनैनि ब्लगा भिडिअआ बेखिनियानो आरो दिनैनिफ्राय फार्स्ट panlu खाजेननायनि thank you so much love you all bye bye बोला जारो खर' खाख्लायबायनो गुसु मोननानै मादार टेरेसा बायदि मोनो जारो नोंखौ मादार टेरेसा bye bye थांसै गुसु जाबाय